बे दिनैनि साना जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो मोनसे गोसोखांथाव सान दिनै 36थि जोंनि मुंख्लं सान दिनै जों फालिदों दिनै जोंनि फार्स्ट मार्टियार्स जोंनि फार्स्ट मुंख्लं सुजित नार्जारि बिथाङा दिनैनि दिनावनो 12 जुनाव बिथाङा मुंख्लं जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनाया बिथांना गिबि मुंख्लं दा बाथ्रा जादों मा जोङो हारि हिसाबै माहारि हिसाबै जोङो जोंनि जे जायफ्रानोखि सेक्रिफाइस होदों सुप्रिम सेक्रिफाइस होदों बे सुप्रिम सेक्रिफाइस होग्राफोरखौ बर'नि थाखाय हारिनि थाखाय हारि जौगानायनि हारि रैखाथिनि जाय बिथांमोना गावनि बे ओरैबायदि मोनसे भेलुएबल जे लाइफ बे लाइफखौ सेक्रिफाइस होदों बिथांमोनखौ जों फुजिनांगौ सिबिनांगौ जा जोहोलाव सिबिबासो जोहोलावबो उजियो नङा होमबा जोहोलाव सिबियाबा जोहोलाव उजिया दा ओंखायनो जोंनि जेनेरेसनफोरखौ जोंहा दा फोरोंनांगौ दङ जोंनि उन जोलै हान्जाखौ जोंहा फोरोंनांगौ दङ जोंहा मिथिहोनांगौ दङ जे जोङो मानि थाखाय जों सेक्रिफाइस होदों जोंनि जे जोहोलावजोफ्रा जोंहा इसेबां बिहोमा होलांबाय बिफाव होलांबाय बिथांमोननि जे माने सेक्रिफाइस बे सेक्रिफाइसखौ जोंहा दा गोबां जोंनि उन जोलै हान्जाया बाराद्राय मोनथिया बेनि गोनांथिखौ बाराद्राय मोनथिया दा बिथांमोनखौ जोङो बुजिहोनांगौ मिथिहोनांगौ दे बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसआ जाहाथे ओरैनो थांगारा नङा होमबा दा बिथांमोनखौ जों फुजिबाय थानांगौ बिथांमोनखौ जों सिबिबाय थानांगोन बिसोर जाहैबाय जोंनि सर्स अफ इन्सपिरेसन बिथांमोननि जेखिनि माने माबा होलांनाय बिहोमा होलांनाय आरो बिथांमोननि जिखिनि बिफाव बेखौ जों दिनै जोंनि हारि हिसाबैनो माहारि हिसाबैनो जोङो फोथांनानै दोनबाय थानांगोन बिथांमोनखौ फुजिबाय थानांगोन जाहाथे इयुनाव जोंनि जिखिनि सिमां बे सिमाङा जाफुङागौ माने बिथांमोनहा जाहाथे जोंनि मोनसे सर्स जानानै थाबाय थायो आरोखि जोंनि थुलुंगानि मोनसे सर्स जानानै थाबाय थायो जोंनि जौगाखांनायनि मोनसे सर्स जानानै थाबाय थायो बिनि थाखायनो जों दिनै आङो सानफ्रोमबो जोंनि उन जोलै हान्जाफोरखौ सानफ्रोमबो जोंनि जेनेरेसनफोरखौ फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौ आं बुंनो लुगैदों जाहाथे बिथांमोनहा जोहोलाव सिबिनायखौ जाहाथे बावनो नाङा बिथांमोननि फुजिथायखौ जाहाथे बावनो नाङा बुंबाय दिनैनि दिनाव गोबां सेक्रिफाइस होलांबाय बर' जोहोलावजोफोरा दिनैसिम गोबां जोंनि लुबैनाय मोनबावनांगौ दं रायजो राजाफोरखौ ज' जानो मा मेसेज हरनो सानो रायजो राजाखौ आं होनगोन जे जोंहा इउनिटिखौ जेब्लाबो जों गारनो नाङा पलिटिकेल पार्टि फैयो थाङो नङा होमबा जाथियाव जोङो गोबां जोंना आपहेबल फैयो एखमबा गोजौआव थाङो एखमबा गाहायाव फैयो खिन्थु जों होनगोन खौसेथियानो जोंनि थाखाय मोनसे मोन्थोर जानांगौ खौसेथि नङाबा नोङो हारिखौ जाथिखौ जोङो रैखाथि होनोबो हानाय नङा फुवारनोबो हानाय नङा फेहेरनोबो हानाय नङा जिखिनि समस्या फैयागानो जिखिनि प्रब्लेम फैया मानो जिखिनि इसुस फैया मानो जोङो जोंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनफा मोनफा लामा दिहुननांगौ आरो खौसेथिजों जोङो थांनांगौ होमबासो जोङो जोंनि जिखिनि उद्देश्य जोंनि जिखिनि फिउचार प्रसपेक्ट माने जौगानायनि नङा होमबा थांनानै थानायनि बे गासिबो माने पसिबिलिटिया जोंनि खौसेथिजोंसो जागोन आरो जोंनि अनलायनाय आरो मोजां मोनलायनायजोंसो जागोन आं बेखौनो लुगैयो आरोखि दा दिनैसिम गोबां मोननांगौ लुबैनाय बर'फोरनि लुबैनाय दिनैसिम मोनाखै जाफुंबाय थालांगोन नङा होमबा दिनै जों जेनेबा जोङो माबा लुगैदों दा सेपारेट स्टेट लुगैदों नङा होमबा बे जोंनिनो मोनसे साफ्रोमबो बर' हारिनि मोनसे सिमांखा बेखौ जोङो सानसेब्लाबो जोङो लाबोनांगोन आरो सानसेब्लाबो जुदि लाबोनांगोनबा जेनेबा ममेन्टामखौ जोङो दोनबाय थानांगोन नङा होमबा दिनै मोनसे लाथ'लायबाय मोनसे समाव BSc मोनदोंमोन मोनसे समाव जोङो माबा मोनलायबाय नङा होमबा जोंना मा होनो BTC मोनलायबाय बिनि उनाव जों दा BTR मोनलायबाय स्टेप बाय स्टेप जों थांबाय थानांगोन नङा होमबा थांनानै जोङो जोंनि माने जिखिनि सिमां बेखौ जों जाफुंहोनांगोन आरोखि नङा होमबा बे 12 जुन बर' माहारिया बयबो मिथिगौ जे थांनाय 1887 बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जि बर' माहारिया सिनायथिनि थाखाय रैखाथिनि थाखाय आरो जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड डिमान्डखौ लानानै जि सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाया गिबि खेबनि थाखाय जोंनि पलिटिकेल राजखान्थि मोनथायनि थाखाय बड'फानि गोख्रों दैदेननायजों गुवाहाटियाव थानाय जर्ज फिल्डआव दिनैनि दिनाव सुबुं गौमा जादोंमोन आरो बे सुबुं गौमायाव सारा आसामनि रायजो राजाफ्रा खना खनलानिफ्राय फरायसा फोरोंगिरि समाज रायजो राजा इन्टेलेक्सुयेल दैदेनगिरि बयबो बाहागो लाहैदों थांखिया बेनोल' जोंनि राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथि आरो जोंनि रैखाथिनि थाखाय बर' हारिया आलादायै उदाङै रायजो जानो थाखाय आलादा रायजो बिनानै सोमावसारदोंमोन आरो बेवहाय जोंनि गिबि बड'लेण्ड मुंख्लं सुजित नार्जारि बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन नाथाय दुखुनांथावै बिथाङा न' फारसे फैफिननायाव नलबारि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जि टिहु सक बेवहाय
जोंनि बर' हारिनि जायफोरनाखि हेंथा सुथुर बिथांमोननि गाग्लोबनाय बिथांमोननि बासाव आक्रमण खालामनायजों सुजित नार्जारिया बड'लेण्डनि थाखाय गिबि मुंख्लं जायो। आरो दिनै सुजित नार्जारिया मुंख्लं जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय दिनै मोनसे जारिमिन जालांबाय। बिथाङा बर' हारिखौ मोजां मोननो थाखाय बर'नि राव थुनलाइखौ बर'नि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांनि जि मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस बियो जोंखौ दिनै थुलुंगा होलांदों। बेनिखायनो बिथांनि मावनाय बिथांनि जि मोनसे सेक्रिफाइस बेखौ जों दिनै बर' सुबुङा गोथाङै थानानै जों बावनो हानाय नङा। बे बाथ्राखौ जों दिनै रायजो राजानि गेजेराव मेसेज होनो हादों आरो बिथांमोना जोंनि बर' हारिनि इयुननि थाखाय जोंनि मोनसे लिगेसि आरो जोंनि फुंखा जानानै थागोन आरो बिथांमोननि सानस्रि सान्थौखौ लानानै बर' माहारिया इयुनाव जोंनि रैखाथिनि थाखाय सिनायथिनि थाखाय आरो थामोन्थानि थाखाय जों गोख्रोङै खामानि मावनांगोन। बर' माहारिनि गासैबो सेक्सननि सुबुंफोर जों बिथांमोनखौ खावलायदों। गोबां माने बर' हारिखौ जों नाख्रेबजादोंमोन, सुसिजादोंमोन, नासयजादोंमोन। दा बेनिफ्राय उदां मोननो थाखाय जि मोनसे सोमावसारबाय आलादा रायजोनि मुङै, नाथाय बे सिमाङा दिनैबो मोगथाङाव जाफुङाखै। अबस्से जोङो 100% जोंनि लुबैनायखौ बा डिमान्डखौ मोनाखैब्लाबो बिनि सेर सेर दिनै बर' माहारिया जोंनि गोबां जोहोलाव जोहोलावजो मुंख्लंफोरनि थैनि बेसेनजों बिथांमोननि बावसोमनायजों दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे जों गोदान मोनसे स्टेप बा जांख्लाखौ जों दिनै गाखोनो हादों। नाथाय बेनो जोंनि थाखाय थोजासे नङा आरो फैबाय थानाय समाव जोंनि जि आल्टिमेट जि मोनसे गल डेस्टिनेसन बेहाय मोनहैनो थाखाय जों बर' माहारिया खौसेयैनो जों खुनु डिफारेन्स गैयालासिनो खुनु गावजों गाव डिमट गैयालासिनो मोनसे मेन्टेलिटिजों जों बर' आरो बर'आ थांनानै थानांगौ बे सिन्थाजों खामानि मावलांनांगोन। बेखिनिखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि जानानै जों दिनै खावलायदों।